दिनै आङो दिफु आरो काजिरङा मोननै समस्तियाव बिसायख'थिनि हाबाफारियाव बाहागो लादों आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांजों आरो गुबैयै बे बिसायख'थियाव जौगानायनि इस्युखौ लानानैनो NDA निफ्राय बाहागो लादों आरो बेवहाय गोबां थांनाय 2014 मायथाइयाव नरेन्द्र मदि बिथाङा बिबान लानायनिफ्राय गोबां रोखोमनि जौगानाय हाबाफारि बेवहाय जादों आरो बे जौगानाय हाबाफारिफोरखौ लानानैनो दिनैनि बिसायख'थियाव रायजो राजाफ्रा लोब लोब फैदों। जोंहा बर' हिसाबै 2020 मायथाइयाव बिटिआर गोरोबथानि गेजेरजों बाहेरनि बर'फोरनि थाखाय बर' कसारी काउन्सिल दानाय जादों आरो बे बर' कसारी काउन्सिलनि सिमाया थिग जाबाय अलमस्ट समस्तियाबो अलरेडि माने नटिफिकेसन जानायनि लामायाव दा बेखिना जानाय लोगो लोगोनो बेवहाय माखासे जौगालु हाबाफारिफ्रा बर' कसारी काउन्सिलनि गेजेरजोंनो जागोन। बिनि अनगायै सोलोंथाइनि जेंना माखासे फरायसालिनि जेंनाफोर दङ आरो बेजों लोगोसे जोंहा हा हुनि जेंना दङ फरेस्ट एरियानि हा हुनि जेंना बे गासैखौबो लानानै जोङो सरकारजों सावरायगासिनो दङ जाहाथे गासैबो जिल्लायाव जोंनि हा हुनि जेंनाया थाबैनो सुस्रांजायो। बिनि गेजेराव सनितपुर आरो बिश्वनाथनि गोबां हानि जेंनाया सुस्रांजाबाय आरो गलाघाट जिल्ला नगाव जिल्ला बेफोरनि जेंनाफोरखौबो सुस्रांनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादजों आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा सावरायगासिनो दङ। आं मिजिंथियो बे गासैबो थाबनो सुस्रांजागोन आरो नैबे बिसायख'थियाव थामथि खेबनि थाखाय प्राइम मिनिस्टार महरै नरेन्द्र मदि बिथाङा दायित्व लानायनि उनाव माखासे गोग्लैसोनाय हारिफोर जेंना गोनां हारिफोरनि जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय बिथाङा खामानि मावगोन जोङो बेखौ मिजिंथिदों। दा बेनिखायनो जोंहा काजिरङा समस्तिनि सिङाव जिखिनि जिल्लाफोर दङ आरो जेराव जेराव बर' ओनसोलफोर दङ बयबो खौसे जानांगौ मानोना आगोलनि समफ्राव जोङो गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन दोलोनो गुबुन गुबुन बिजाथिनो भट होबोदों नाथाय खामानिखौ मावनांगौबा दानि जि NDA सरकार बेजोंनो जोङो थानांगोन आरो बिथांमोनानो बांसिन जोंनि जेंनाखौ बुजियो आरो जोंनि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय बिथांमोनानो खामानि मावो। गोजोनथाव खौरां नोंथाङा नोंथांनि गला एबा अफिस फसंथानफोरखौ जोंख्लाब माख्लाब साजायनो गोसो गैया नामा? नोंथांनि गलाफोरखौ बायदि बायदि रोखोमनि जोंख्लाब माख्लाब खालामनानै साजायनो थाखाय क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों बायदि बायदि रोखोमनि आर्ट डिजाइन। क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों नोंथांनि गलाखौ जोंख्लाब माख्लाब खालामनो गोबां रोखोमनि आर्ट डिजाइन। बेफोर आर्ट डिजाइनफोरनि गेजेराव दं 3D साइनबोर्ड, 2D साइनबोर्ड, आर्क्राइलिक ट्रफी, SAP पेनेल, नेम प्लेटार्स, रेट्र', रिफ्लेक्टिभ साइनबोर्ड, नियन साइनबोर्डफोरनि आर्ट डिजाइनफोरखौ नोंथाङा चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलानिफ्राय मोनफुंनो हागोन। बेनि अनगायैबो इनग्रेविं सार्भिस, आर्क्राइलिक लेटार काटिं, MDF जालि काटिं, लग', ग्राफिक्स डिजाइन आरो कास्टमाइज गिफ्ट आइटेम्सफोरखौ नोंथांमोननि गलानि थाखाय चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों आर्ट डिजाइन। गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नोंथाङा नैबे 9706125636 6900981649 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।